onla मेवा दाउ जानोसै गोथावनो साथामजों जाजोबनांगौ बेखौ साथाम मानसि एसे बुरजा जायो नङाखै जोंना गरमाव ओंखाम ओंख्रि संनांगौ मा मुलि नङा आंनो संना आंनो बाखनाया सोरथो बाखनायबावनो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय जि गरम जाफिनबाय नै बोथोरा आयौ बे गरमनि दिनाव आं दिनै बेखौ संनो नागिरदों मेवा संनायनि भिडिअ लाबोयैया बिराद गोबाव जाबायमोन ना आङो खालि बहाबा थांनाय ओरै बिदिल' भिडिअ लाबोनाय जादोंमोन ओमफ्राय दिनै संनायनि भिडिअ लाबोफिनबाय आं जोबजासिम नायलां नोंथांमोना अननानै प्लिज दासो बाजारनिफ्राय लानानै फैदों सैमा मायदि ज्राव ज्रावसो होनगोन बे गोराद्राय जादों औवा मेवाया नंगौ खिबुना जाजाखाया खोमा खिबुनिखौ जायाबा खर'निखौ जायो जाखाया नोंना कन्टिनिउ माबाबाबो जाया औवा मेवा थाखो दख'ना गानो खुबाथाय दख'न जायो औवा मेवाब्रा सिखाजों हादो आस्लिमदो औवा मेवाया बेनो दिगदार थिखोनो हागोन नागिरा लेंनायखौ आयसो गरम इमे अखा हानाय बोथोराव थास' बिथ'रि थावला एफा बुरजा जानांगौबा नोङो हानोसै नै लोगोफोर दायो जि गोबा गोबा हानांगौलाय जानला मानलाबो हाजाया माबायदिबा हाबाथाय बेजे जानो नागिरो आरो जा गिलिर हमनोनो हागौलाया दिनै मेवाजों अनला हाखर गान्थि गान्थि जाबाय नै बे गान्थि बेनि जौलांबाथाय गान्थि गान्थि जासिगोन आरो गासिखौबो होजोबनोसै नै गारनायाव गैया एफा दामनि बायनाय ओरैनोबा बायनायसो गोरलै गोरलाम गासिबो स्लिम नै बेसेबां जाबाय संनोसै एबारनिया हाखांबाय लोगोफोर नै बेसेबां बुरजा जाबाय ओमफ्राय जि गरम आयौ गरमाव ओंखाम ओंख्रि संनांगौ मा मुलि नङा गोलोमफ्रुजोबखाबायानो नै संनोसै आङो दा फारि फारि संलांबाय थानोसै नायलांबाय थादो भिडिअखौ अननानै जोबजासिम नाय लोगोफोर दायो आङो संसिगोन लोगोफोर नै मा मा नांगौ बेखौ लाखाजोब्बाय आं मेवाखौबो हानानै लाबाय दाउ बेदरखौबो सुना लाबाय माइरंखौबो अन बानायनांगौ माइरं सुखांना लाखाबाय ओमफ्राय नै सामब्राम बानलु लाखाजोब्बाय दा संनोसैल' आङो नायलांबाय थादो लोगोफोर बयबो भिडिअखौ जोबजासिम नायदो अर सुखांनानै रेडि लाखाजोब्बाय आङो साराय दुंबाय थाव होनोसै दायो आं संग्रा बायदि फारि फारि संबाय थानोसै आङो लोगोफोर आं माबायदि सङो दिनै नुफिनसिगोनलाय नै बिराद गोबाव जाखाबायमोन ना आङो संनाय भिडिअ लाबोयैया दिनैसो लाबोलायबाय नायदोलाय नै आंनि संनायखौ
संजेननायावनो आङो सामब्राम बानलु सामब्राम गुफुर बेफोरखौ होखाजोबनानै लाखायो ओमफ्राय बेनि उनाव मोननो लागायाव बारा बुरजा होहैला आरो फार्स्टआवनो होखाजोब्बाय नालाय मस्ला एसे बानलु एसे गासिबो होखाजोब्बाय दा बेदरखौ आराम एवबायल' थानोसै जि मोजां स्रेम स्रेम होनबाय नो मोदोमलायबाय सामब्राम गुफुर एसे होबावबाय आङो बानलु नै रायलायहैनानै बावदों खामफ्राम जाजोब्बाय नालाय बाहेरायाव ओंखारलांनानै फैफिननो बावनानै खामफ्राम जाजोब्बाय होमबाबो मोजांसो जादों दे खामफ्राम जाबाय साइस नुदों खामलुनो खांनानै दोननानै मेवाखौ एवनोसै आं बियो दा गेब्लेगोन ना एवफ्रामना खांबाय नै दानिया मेवा एवनोसैलाय मेवा एवनोसै बे सारायावनो जेबो होला आङो माबायावनो होखाजोब्बाय नालाय संख्रि एरिल' होनोसै दिनैसो संफेरदों लोगोफोर नै मेवा ओंख्रि संफेरथाराखैमोन आं दिनैसो फार्स्ट टाइम संदों बेदर एवनायावनो एवबायना आङो दहाय बेदरनि मस्लायानो हालदैयानो नांलायलायदों हालदै होनोसै दासो संख्रिल' होनानै एवग्रोदोंमोन आं मेवाखौ दिनैसो फार्स्ट टाइम संफेरदों नालाय लोगोफोर बेखायनो रुइनाय होननांगौ ना रुइयाखै होननांगौ फात्ता गैला ओरैनोथ' अनला संबाय थायो बाट मेवाजों अनला संफेराखैमोन नालाय खारै होनानै एवनाय नुदों आं दाख्लै आइखौ खारै एसे होनोसै माने रुया मोनदों हालदैजों खारैजों मिक्स जाबा गोजा जाजोबो नै दहायनि बेदरखौ होदेरनानै एसे एवफिनबावनोसै आं आयो बेदरजों मेवाजोंनो सारायसे जाखाबाय माथो अनला होबावबा साराया एसे मेवायावबो बेदरनि माबाया मस्लाया हाबथोंसै दै होबाय नै गोदौबाय थाथोंसै ग्लब गोदौथोंसैबा जायगा थोला गाइसमोन अनला होबावबा आरो नांबावगोन ना बेखायनो आङो बेखौ बारहोनोसै ओमफ्राय नै ओरैबायदि गिदिर बासन लाखाबाय सयथि बुरजा जानोसै ग्रोम गोबावजों खनसे मोनजानाय नालाय खेबसेनो बुरजा जाखायो दायो खारदै होबाय नै लोगोफोर दहायो आङो मेवा एवनायावबो होखादोंमोन ना बेखायनो बारा बुरजा होला नङाबा खारदै बाबबाथाय गोबाब मोनजागोन बारा गोथाव मोनजानाय नङा नालाय ग्लब जाबाय नै बेखौबो माबादोंसो मिक्सारावसो होदों दायो अन होबाय नै लोगोफोर ओंख्रियाथ' खावसे मोननाय बायदि जाखाबायानो नालाय बिराद गोबाव संनाय जाखाबाय दा अन होखांनानै एसे मोजाङैनो गोदौ होबावबाथाय मोनसिगोनबो आरो बेयो
दा साखि नामा दानो फागै फागै दासो अन होदों साखिनो ओंखारबावबाय नायलाय अन गोदौबावनांगौ गोथाव जाबावनांगौ ओरैबायदि मेवा जाखाबाय मोनसिगोनबा नै लोगोफोर मोनबाथाय जाखानोसैबो ओंखामबो जानखाबाय नै खारदैया जादोंना जायाखैथाय आयु गंगार दुन्दिया गांनैल' only 2 टाउनावखाय गासैखौबो बायजोबनांगौ नै गंगार दुन्दियाबो न'आव गैयाना गैया बायाखैना बायाखै गांनैल' साखिनायनोसै नै दहाय अन होनाय लोगो लोगो साखिनायनो बिदोंमोन ना ओमफ्राय दा मोननाय लोगो लोगो साखिनायथोंसै र' गुदुं गुदुंनो मेवा बिगाबखौबो साखिदो नै लोगोफोर संख्रि खम जादों नालाय ओमफ्राय मेवा ओंख्रियाथ' बिराद लाथा लाथा जाबायना ओमफ्राय दा आङो संख्रिखौ गलिनानै होनोसै आरो गुदुंबावसो दैया संफिननांगोन एसेबां औ एसे संख्रि होबाय आङो दै गलिनानै दै गुदुंखौसो होखादों होमबाबो एसे गोदौहोफिनसै जाबाय मोनबाय मोदोमखाबाय मोनबाय लोगोफोरनि अनला मेवा दाउ जानोसै गोथावनो मेवा अनला दाउ जानोसै एबार रद' रद'नो साथाम मानसिनि ओंख्रिया बेसे साथामनि जाजोबनांगौ बेखौ साथाम मानसिनि ओंख्रिया बेसे बुरजा जायो नुवाखै जोंना माने गोबावजोंसो मोनजायो नालाय लोगोफोर बांसिनानो मिरामिस जाबाय थायो नालाय जि गोथावल' संखाबायहाय लोगोफोर नै सोर सोरहा आंनि संनायखौ मोजां मोनखो जानो लुबैखो अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरलायदो बयबो साखिनायनोसै गुदुंथार ओमफ्राय जि बुरजा हायबावबाय आं जा सिं सालायबाय आंखौ गोथाव जादों फार्स्ट टाइम संनायबाबो आंनो संना आंनो बाख्नायाव सोरथो बाख्नायबावनो सोर सोरहा अनला मेवा जाखो कमेन्टआव खोन्थाहरलायदो लोगोफोर अनला मेवा दाउ सोर सोर संनानै जाखो आंहाबो दिनै जाबाय फार्स्ट मेवायानो जोबलायसिगोन ना मेवा बोथोरानो ओमफ्राय दिनैसो संनानै जानो रोंबाय माने आं दाख्लैबो जायाखैमोन आरो न'आव संनानै जादों होमबाबो आं जायाखैमोन जाखांबाय बोथोराबो जि गरम गोलोमफ्रुजोब्बाय संनानै खावनानै मेंजोब्बाय गोलोमजोब्बाय ओमफ्राय दा अनला मेवा साखिनायखांबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोन्दों अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो ओमफ्राय नेक्स्ट ब्लगनि थाखाय रेडि जानानै थादो दिनैनिया बेखिनियावनो जोबसिगोन बाय अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो गोदान नायग्राफ्रा बाय